बे समाव आं बयनोबो बे दिनैनि दिनखौ आङो जोबोद खुसिजों नैबे मिडियानि गेजेरजों बा बे ओनसोलनि रायजो राजाफोर बा जोंनि बर' समाजनि जेसेबांनाखि आफादफोर दं बयखौबो आङो धन्यबाद खालामसै आंनि गोसो गोरबोजों दिनै जों इयुथ्सफ्रा बेबायदिनो मोनफा मोनफा टारगेट लानानै आवगायलांगासिनो दं बे थिग बेबायदिनो आंबो दिनै बे रायमना ओनसोलावहाय वेस्टार्न रेन्जनि आन्डारावहाय कुसिगाव डिभिजन वेस्टार्न रेन्जनि आन्डाराव आङो मोनसे दखान फिसा खुलिबाय बेनि दखाननि नामानो जादों आवजार स्ट'र बेवहाय गोबां भेराइटिस माने ड्रिंक्सफोर मोनगोन आरोखि जेरै पेप्सि कक' कला थाम्स आप सेभेन आप केननि माल बेबायदिनो दै बेबायदिनो मोजां मोनगोन आरोखि जाय बिथांमोना रायमना ओनसोलाव वेस्टार्न रेन्जआव बेरायनो गोसो बेवहाय फैनानै आंनि दखानाव हाबलांनो हागोन बेबायदिनो जाग्रा लोंग्राखौ मोजाङै मोनलांलांगोन बा सेम इकुवेल रेटै मोनलांगोन होननानै आङो मिजिंथिबाय सोंदो दखान गोदान हिसाबै नोंथाङा माबाफोर अफार होदों नामा दखान गोदान हिसाबै आंनि अफार होनाया बेनो आंनि बे जोंनि एरियानि बेवहाय एसे नेटवर्कआ प्रब्लेम नालाय बेखौनो आङो फ्रि वाइफाइ लागायना होबाय 5G आंनि पासपर्टआनो जादों आवजार स्ट'र @123 बेनो आरोखि सना वेस्टार्न रेन्ज रायमना मेन गेट खाथियावनो आरो मा जानायनि सुबिदा मोनगोन सुबिदाया बहाय जाखान्दे नोङो कफि मोनगोन ग्रिन टि मोनगोन आरो बिदिनो ड्रिंक्सफ्रा मोजां मोजां मोनगोन आरोखि कल्ड ड्रिंक्स मोनगोन आरो दैजों कल्ड ड्रिंक औ रायमना माने मेन गेटखौ हमनानै लाबाय आरोखि बेनो बे टाउननि सिङाव जोङो दिनै मोनसे गोदान दखान आवजार स्ट'र बेखौ बेखेवनायनि हाबाफारियाव जों साफ्रोमबो दिनै बे टाउनियाव गसंनानै दङ गोदानै बिसा गोथार जिउनि बुङै जोङो खुलिनाय जाबाय